मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स लाट जय हिंद दिनै टपिकआ जादों जों मानो जौगानो हाया जों बर'फोरा मानो जौगानो हाया आरो जौगादोंब्लाबो गोबां बिथिङावनो जौगादों आरो गोबां बिथिङावनो जौगायाखै जों बर'फोरनि देरसिन प्रब्लेमानो मा मिथिबायना जों खौसे नङा जों बिनि खौरांखौ बिलायरायो जमा जमा थानानै मालायनि खौरां रायरायो बेनो जाबाय मेन प्रब्लेम बर'फोरनि देरसिन गोरोन्थि गोदोनि बोराय बुरैनि खोथाखौथ' बादानो हो बिसोर लेखा फराबो मोनाखै दानि फरायनाय जल' सिख्लाफोराबो जमा जमा थानानै गुबुननि खोथा गोबां रायरायो बे जाबाय बर'फोरनि मेन गोरोन्थि बेफोरनो बर'फोरनि देरसिन प्रब्लेमा एग्जाम्पल नीलम्बर खाख्लारि बिथांखौ आं बुंगोन बिथ' मानसिया मोजां नङा बेखौथ' आं सिनायो मानसिया जाम्बा नीलम्बरा लेखा फरा गैया न'आवनो हाबसोना थाबाय थायो बिथाङा गोबां सोलोंनांगोन बिथाङा इसे थिंकिंफोरखौ सोलाय जि जाम्बा न'आवनो थाबाय थायो मानसिया बुरबक बियो आरो सासे दंखाव नामा इण्डियान आर्मि बेखौथ' आं सिनायो जोंनि खाथिनिनो ओरैबायदि बुरबक मानसिया स्वभाबफोरा मोजां नङा मालायनि दुब्लिनि अखानि ना फावथिंग्रासो मानसिया खिन्थु बियो इण्डियान आर्मि जानो बहुत गोसो नाथाय बियो क्लास 4 हालागैल'सो फरायदों बिदिबा माहाय इण्डियान आर्मि जानो हानो आरो मानसियाबो जोबोद गाहाय बेसांसांल'सो जोंनो बेयाव थालाङो जोबोद गाहाय हाइटआ 3.1 नावल'सो हाइथा मानसिया हाइथा मोना बियो इण्डियान आर्मि मोना आरो क्लास 4 हालागैल'सो फरायखानाय मानसियाबो मोनसे प्रब्लेम दंखाव रायजोफोर नोंसोर मिथियाबो जानो हानाय बे इण्डियान आर्मिया आथिं थोंसे पेरालाइज जानायसो थाबायनो हाया बियो बिनो इण्डियान आर्मि जागोननो मोननो नोंबा इण्डियान आर्मि मानसियानो थिग नङा खखानि ना फावथिनायफोरखौ गार बुरबक खाला सोलाय बुरबक सोलाय बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेसोनो अखाबो हादों बेकग्राउन्डआव गोबां प्रब्लेम जानो हानाय भइसफोरखौ मोजां खोनायाबो जानो हानाय जय हिन्द